नैबेयो टिसिना जापानि होनना बुङो बेखौ दा आङो मा होनो बासिखा बिबार गोरानजों खारै संगोन बेखौ बोरसि बोननानै मोन्दोंमोन न'नि हाखरावनो नैया बेखौ दा आङो बासिखा बिबारजों संनोसै दानिया नोंथांमोना नायलांदो आं बेखौ बासिखा बिबारजों माबायदि संलांगोन बेयाव आङो रुनानै दोननाय आलु लादों बेनि उनाव बेयाव आं दै होबावदों एसे दा आं बेयाव संख्रि आरो न'निनो फस्लानि खारै बे खारैखौ होनानै आङो दसे गोदौनो होनोसै नैया दा आं बेयाव खारैखौ होबाय दा आं बेखौ दसे गोदौनो होनि नैबे बासिखा बिबार बे गोरान माने बेखौ गोथाङावबो जाजायो नाथाय जोङो गोबाव जानो थाखाय थिनानै दोननाय जायो आरो फोराननानै दा आं बेखौ लादों बेखौ साफा सुनानै लागोन बेयो गोखाथार बेखौ बाङाय होबानो गोखा जायो बेनिखायनो आं बाङाय लादों दा आं बेखौ सेबना लानि नैबेयाव आङो फालौ आरो सामब्राम देनायमोन बेखौ होनानै लानोसै बासिखा बिबार आरो ना आंनि फेभरेट बियो आं खिन्थु इयाव नाखौ थाव सेरनानै होआ ज्रब होगोन आङो ज्रब होनानै आं बेखौ गोबाव संगोन आरो एकदम 40 मिनिटसो संगोन आङो माने जोबोद गोथाव जायो माने रुनाय बायदि जाहैयो थाव सेरनानै होबाबो जायो खिन्थु आं थाव सेरना होनायखौ मोजां मोना नालाय बिनिखायनो आङो ज्रब होनानै जायो ज्रब होनायनि टेस्टानो बेलेग जायो नोंथांमोनाबो ज्रब होनानै जुदि मोनजाफेराखैबा खनसे ट्राइ खालामनानै नाय आरो बेयाव खारा माने मोनामनाय गैया जायो आरो नानि मानो होनबा गोबाव संनाय जायो नालाय नैया दा बेयो गोदौबाय आङो थाब गोदौदो मानो होनबा बे रुनानै लाखानाय आलुमोनसो नै आं दा बेयाव बासिखा बिबारखौ होनोसै दायो कालार ओंखारगोन बेयाव गोज्जानो नैया कालार ओंखारनो लाबायनो दा बेयो गोदौगासिनो बिबारखौ बांद्राय होयोब्लाबो गोखा जानानै जानो हाया मानो होनबा बे बाङाय होनायावनो बुहुत गोखा जायो बेनिखायनो आङो नांगौसेबां बाङायल' होदों नोंथांमोना साननो हागौ बे बाङाया मा जागोन होननानै बाङायावनो बुहुत माने गोखाया बारा हाबनानै थायो दा बेयो गोदौबाय नैया आलुआबो मोजां माबाखाबाय दसे गोबाव गोदौनाय जाबाय बियो दा आं बेयाव नाखौ होनानै लानोसै आं दहायनो बुंखादोंमोन नाखौ आङो एवनानै होआ गोथाङैनो होगोन बेनि उनाव नैया एसे थाव थाव जाबायनो आरो गोबाव जुदि दोनो धुनिया थाव थाव जायो माने बेबायदि थाव ओंखारो ज्रब होनानै माबाबाबो संबाबो दा आं बेखौ दसे गोबाव गोदौनो दोननोसै 35 मिनिटसोनि उनाव नैया आंनिया मोनफ्रामबायानो दा आं बेखौ साखिनायनि संख्रि नांदोंना नाङाखै मानो होनबा संख्रि नाङाबाथ' गोथाव जानाय नङा बेनिखायनो साखिनायना लानाया गोनांथार दा आं बेखौ संख्रि एसे नांबावगौ जादों स' आं होनानै लानोसै बेनि उनाव बेखौ आरो दसे गोबाव गोदौहोबावनो नैया दा गासै आं बुहुत गोबाव संबाय रानखाबायबो दा जानो जाखाबाय आं बन्द' खालामनोसै गेसखौ बिनि उनाव खांनोसै थ' जोबोद गोथाव जायो बासिखा बिबारजों नाजों बेबायदि संबा नाखौ एवनानैबो होजायो होनखादोंमोन आङो बाट आं एवनानै गोथाव मोना ज्रब होनायखौसो गोथाव मोनो स' जोबोद गोथाव जायो नोंथांमोनाबो खनसे ट्राइ खालामनानै नाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय